अखियाँ मेरी पूछ रही है दिल को मेरी चैन नहीं है किथे लड़ाई वे तू अखियाँ किथे लड़ाई वे कैसे तुझको मैं बताऊं ना जो सांझ ख्वाब देखते थे नैना बिछड़ के आज रो दिए हैं एदो फैना बारदै समाव जिरायफैयो मिनिहोना गोसो सिङाव आंनि साफ्रोम नायगिरिफोरनि सिगाङाव दिनै आङो सासे बिनानाव लानानै फैदों जाय बिनानावा मेथाइ खननो जोबोर मोजां मोनो बियो मेथाइ खननायनि गेजेरावहाय हिन्दी खननो जि मोजां मोनो बे बिनानावा दा बे बिनानावनि न'आव जों दंफैयो दा जों माखासे बिनानावनिफ्राय मिथिनानै लागोन जे बिनानावा माब्रै बेफोरबायदि मेथाइ खननो मोजां मोना आरो दिनै मानो मेथाइ खननायखौ लाखो जों बिनि सोमोन्दै डिटेल जों दिनै बिनानावनिफ्राय मिथिनानै लागोन दा बे समाव आङो बिनानावखौ जोंनि बे बिटेन पोस्टरि इउटिउब चेनेलावहाय सिगांग्रो आङो बरायनानै लाबाय बिनानाव दा आं बे समाव बिनानावनि नामखौ मिथिनो लुबैबाय आंनि मुङा सुषमा बसुमतारी जोंनि गामिया देबरगाव बालागाव आङो मेथाइ खननो जोबोद मोजां मोनो आङो जोंनि कमार्स कलेजावहाय अडिसन होखांबाय ओमफ्राय दाखालिबो साइन्स कलेजाव होदोंमोन अडिसनखौ ओमफ्राय आङो बेवहायथ' फेशन श'ल' दङ ना बेवहाय गान खननाय जेबो सिंगिंनि गैया ओमफ्राय आङो दाख्लैसो अडिसन हैबावदों नाराबारि गार्लस कलेज क'क्राझाराव ओमफ्राय आं बाव अडिसन होबाय सेलेक्ट जाबाय आं मोजां मोनदों आरो सेलेक्ट जानानै नोङो बर'खौ खनफेरना खनफेराखै बर'खौथ' बांसिन खना आङो खनफेरा ना हिन्दी गानसो खनो बांसिन हिन्दी बांसिन खनो बे नों मेथाइ खननायखौ माबे समनिफ्राय खनजेना आङो 2021 निफ्राय खनदों 1 इयार जाबाय खननाया ओरैनो नोङो मा जिउआव मा जानायनि सिमां लादों दायो जिउआव आङो सिंगार जानो मोजां मोनो सिंगार जानो हास्थायो नोंनि फकासआ दा सिंगाराव दं नङा होमबा अब्ला नोंनो दा जेनेबा माबायदि मदद नांगौ आंनो सापर्ट नांगौ जे आङो उनावहाय सिगाङावहाय डेभेलप जानो बा बयनिबो सिगाङाव गावनि सिनायथिखौ होनो बिदि आरो दा बिनानावा एसे सिगां होनदों अडिसन होखांबाय होननानै नङा होमबा दा बेयो जेनेबा बे अडिसनखौहाय मानिफ्राय अर्गानाइज खालामनायमोन बियो बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टारनिफ्राय खालामदोंमोन दा बावहाय नोङो सेलेक्ट जानाया माबे रेंकआव सेलेक्ट जादों ओरैनो अडिसन फार्स्ट अडिसनाव फार्स्टआवनो ना फार्स्टआवनो बा बिदि फार्स्ट सेकेन्ड थार्ड बिदि गैया नामा औ दङ फार्स्ट सेकेन्ड थार्ड दं बावहाय नोंनि रेंकआ मायावमोन रेंकआ आंना फार्स्टआवनोमोन जोबोद मोजांनि बाथ्रा होमबा जोङो दा बिनानावनि गारांखौ जों एसे खोनासंनांसिगोन नङा होमबा माबायदि खनो मानोना नोंगौ नोङो जुदि गाराङा जुदि मोजांबा नों बाय थाद'नाङा दा बे समाव नों मेथाइखौ एसे जुरना होनो हासिगोन आरो अखियाँ मेरी पूछ रही है दिल को मेरी चैन नहीं है किथे लड़ाई वे तू अखियाँ किथे लड़ाई वे कैसे तुझको मैं बताऊं राहे तेरे तक धी जाऊं निंदा चुराई वे तू मेरी निंदा चुराई वे धड़कन ये कहती है दिल तेरे बिन धड़के ना एक तू ही यार मेरा मुझको क्या दुनिया से लेना धड़कन ये कहती है दिल तेरे बिन धड़के ना एक तू ही यार मेरा मुझको क्या दुनिया से लेना गाराङाथ' बिराद मोजां जायो ओमफ्राय सिगां समाव मा नोङो बिनानावा मेथाइ खननायनि सिगां सारेगामाखौ लादोंमोन नामा सारेगामाथ' लायाखै आं क्लासिकेलबो लायाखै आं न'आवनो प्रेक्टिस खालायदों दा नों मा गोसोआव मा सानदों लागोन ना लाया गोसोआवथ' आङो लाया सानदों मानोना न'आव एसे प्रेक्टिस खालायनायजोंनो गाराङाथ' मोजां जायो ओमफ्राय बेनि अनगायैहाय एसे दोंसे मेथाइ खननो हाबावगोन ससे जुदि नों मा मेथाइ खनबाय थायोमोन एदो फैना बारदै समाव जिरायफैयो मिनिहोना गोसो सिङाव आंनि नों जायगा नागिरना बिखा सिङाव आंनि नों खना नागिरना
सोलेरा दं बेवहायनो आंना गोसोआ दंल' हाब्ला हान्थिफायो नोंजोंनो अराय आं जेरावखि थाया सोलेरा दं बेवहायनो आंना गोसोआ दंल' हाब्ला हान्थिफायो नोंजोंनो अराय आं जेरावखि थाया एदाव फैना बारदै समाव जिरायफैयो मिनिहोना नों गैयै समावबो नोंजोंनो रायज्लायो गले गले आंनि खुगायाव नोंनि मुं फैयो रोजा रोजा सम आरोब्ला आं नोंजों हास्थायो जाबायना नैना जो सांझ ख्वाब देखते थे नैना बिछड़ के आज रो दिए हैं यूं नैना जो मिल के रात जागते थे नैना शहर में पलके नीचते हैं यूं जुदा हुए कदम जिन्होंने ली थी एक कसम मिलके चलेंगे हरदम अब बांटते हैं ये गम भीगे नैना जो खिड़कियों से झांकते थे नैना घुटन में बंद हो गए हैं क्यों So नायगिरि नोंथांमोना मिथिखाबाय नुखाबाय जोंनि बिनानावा नंमारगौ आंबो फैनाय समाव सानदोंसोमोन माबायदि खनमारो मानोना सिगाङावहाय नुफेराखैमोन खोनाफेराखैमोन नालाय दा फैनाय लोगो लोगो आंबो आसरित जाफैबाय निस्सय नंगौ बिनानावनि जेनाखि गाराङा जोबोर गोदै जामारो निस्सय बियो जुदि बेखौ नाजालांबाय थायोबा उननि समावहाय बियो सासे गेदेर सिंगार जाहैगोन बिथाङा जाहैबाय मा बे बिनानावा जाहैबाय मा बर'नि खनाखै बियो हिन्दीनि खनदों नोंगौ जोङो मानोना हिन्दीनि जुदि जोङो मोजांखौनो जुदि हायोबा जोंनि गेजेरावहाय खोब मोजां जागौ मानोना दिनैनि गेजेरावबो जोंनि बर'नि गेजेरावहाय मोजां मोनसे हिन्दीनि खनग्रा सिंगार आं बेफोरबायदि नुवाखै दा माखासे खनदों माखासे सिंगारफोर दं दानि जाखांफुनाय लाइमोनफोर खनबाय थानाय नुदों आङो दा बेबायदिनो बिनानावनो जोंनो एसे सापर्ट नांगौ थारमाने थुलुंगा नांगौ नोंथांमोन साफ्रोम नायगिरिफ्राबो जुदि हायोबा एसे एनै बेखौ माने मदद होनांगोन आरो आं बेखौनो बिनानावखौ एसे बुंनो लुगैदों जुदि नोङो बेखौ जुदि लांबाय थानोबा माबा मोनसे जिखि प्रग्राम जायोबा गिदिर गिदिर प्रग्राम जेरै एबसुनि प्रग्राम साहित्य सभानि प्रग्राम बेबायदि प्रग्रामफ्रावबो नोङो बाहागो लानांगोन ओमफ्राय मा होनना बुङो नों दहाय जे नों अडिसन होनाय बेबायदिनो मा इयुनावहाय अडिसन जालांबाय थागोन बेखौ नोङो माने खनदावलांबाय थानांगोन ना होमबासो माने नोंखौ सिनायगोन आरो ना नोंखौ सिनायगोन नोंनि गारांखौ माने थाल लागोन बेनि उनावसो नों लासैनो माने मा होनना बुङो सासे गेदेर इयुनावहाय सिंगार जाहैनो हागोन आरोखि दा बेनि गेजेरावहाय ओरैबायदिबो जानो हायो मालाबा बेखौबो नोङो खोब थाल लानांगौ दङ नोंनि बे मेथाइ खननायावहाय माने हेंथाबो थायो नालाय मालाबा जोंनि समाजाव बिदिबो थायो जेन' सोरबा नोंखौ निन्दा होगोन माने एसे दस्रा रावजों नोंखौ जंखायगोन दा बे समाव नों गोसो बायनो नाङा आरोना बायगोन नामा सोरबा निन्दा होयोबा मा जाम्बि बायदि खनलाबाय थायोब्रा होमबा गोसो बायाना गोसो बायनो नाङा मानो होननाया एसे एनै कयजना होनखायो आरोना मानोना बिसोर बारा मिन्थिया नालाय बे समाव बिसोर होनखायो आरोना होनदों जेबो नङा खिन्थु नोंनि फकासआ जुदि इयुनाव सासे सिंगार जाहैनायबा बेखौल' नों लानानै थांबाय था आरो उनाव जायखि जेरैखि जि मा होना जेखि होना मानो नों बेखौ माने खोमा दासुथार आरोखि थांबाय था सानसे जों जेरैबाबो साक्सेस जाहैगोन बोसोरसेनि गेजेरावनो बिनानावनि जेनाखि खननाय सुर जों बेखौ माने मानिनांगोन आरो ओंखायनो बयबो अननानै बेखौ सापर्ट खालामदो जुदि बिनानावा बबे समाव मा जुदि हेल्प जुदि नांगौबा साफ्रोमबो जोंनि बर'नि रायजो राजा साफ्रोमबो मदद खालामनांगोन बिनानावखौहाय दिनै बिनानावा गोसो गुदुं आरो बिनानावनि जोंनि गोसो गुदुंखौ नुनानै जों दिनै बिनानाव फैबाय आरो बिनानावनि जेनाखि जोङो मेथाइ खननाय बेखौ नुफैबाय आरो नोंथांमोनाबो दिनै खुद नोंसिनि खोमाजोंनो खोनासंनो मोनबाय आरो मेगनजों नुनो मोनबाय दा बे समाव आङो मिजिंथिबाय आरो बिनानावा उननि समाव बर'नि गेजेराव सासे मोजां माने सिंगार जानानै फैनो हामारथों आं बेखिनिखौबो इसोरनि फारसे आर'ज गाबो बिनानाव जानानै आरो नायगिरि नोंथांमोनाबो अननानै बिनानावनि थाखाय आर'ज गाबदो जेन' इयुनावहाय जोङो बर'नि गेजेराव सासे मोजां सिंगार जानानै फैनो हाथारथों आं जोबनायाव बेखौनो बुंगोन जे बयनिबो आंनो सापर्ट नांगौ गासिनिबो सापर्ट नांगौ आंनो मानोना डेभेलप जाबा उनावहाय बयनिबो सिगाङाव सिनायथिनो हानाय बयबो मिथिनो हानाय जायगानि मानसियानो हिन्दी गान खनदों फेमास जादों होननानै आं बेखौनो सानबाय आरो थेंक इउ